जुवा ड्राग्स बे थासारिया थारमाने दतमा हिसाबै बारायदों। गिबियावनो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म सारखौहाय बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। आरो बे समाव आङो फारियै सिनायथि होनो आवगायदों। जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि फुकन मुसाहारि सारखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिमबो। आरो फारियै जों हांख्रायनानै लाबोजानाय बुंथिगिरि आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खान्थि बिफाननि मुस्रि दैथुन बसुमतारी बिथांखौहायबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। आरो आङो फारियै सिनायथि होनो आवगायदों जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि मुस्रि पबित्र नार्जारी बिथांखौहायबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। आरो आङो फारियै सिनायथि होनो आवगायदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि मुस्रि ब्रह्मानन्द बसुमतारी बिथांखौहायबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। आरो आङो बे समाव सिनायथि होनो आवगायदों बे फरायसालिनिनो साफ्रोमबो फोरोंगिरि सार आरो मेडाममोनखौ खेबसेयैनो गसंनानै सिनायथि होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय आङो खावलायदों। साबायखर थाबाय फंबायनिसिम जोंनि गेजेराव सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनायनि थाखाय। आरो बे हाबाफारियावनो आङो मोनसे सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनानै लानो लुबैबावदों। दा बेवहाय दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों हांख्रायहरजानाय आलायारन गोजौ फरायसालिनि फरायसा आरो फरायसुलिनि दिथागिरि बिथांमोन। दा बेसेबां जों बाहागो लानो हाखो गासै दिथागिरि गारजेन बिथांमोनखौ आङो खेबसेयैनो गसंनानै जोंनि आलासिफोरनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय आं बे समाव खावलायनाय जाहैबाय। आरो गारजेन बिथांमोनखौ बरायनो थाखाय आङो फरायसा बिथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय। साबायखर थाबाय गारजेन बिथांमोननिसिम। आरो बे समाव आङो फरायसाफोरखौबो सिनायथि होनो लुबैदों आलासिफोरनि सिगाङाव। थाखो 10नि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि आलासिफोरनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। थाबैनो गसङोबा मोजां। हिन्जावसाफोर बे समाव क्लास 9नि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौबो आङो बे समाव गसंनानै सिनायथि होनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। साबायखर थाबाय फंबाय बिनानावमोननिसिमबो। क्लास 8 साबायखर थाबाय फंबाय बिनानावमोननिसिमबो। आङो जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै लोगो आफादगिरि फारियै जोंसार ब्रह्म बिथांखौबो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय। सिनायथि होनो लुबैबावदों दख'रा बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि देरसुं ब्रह्म बिथांखौबो आं बे समाव सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। आरो बे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे मेलखौ मानो लिंथुमनाय जादों फरायसा लोगो बिथांमोनजों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसा बिथांमोन मानो लोगो हमनो गोनां जादों आरो उद्देश्यआ मा बे उद्देश्यखौ नोजोर बोनानै बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनो थाखाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि फुकन मुसाहारि बिथांखौ बे समाव थांखिखौ बेखेवनानै होनो थाखाय आं बे समाव खावलायनाय जाबाय। गिबिनिफ्राय लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रायाव बे हाबाफारिया जाबाय थादों। 10 मे खालि ओरै क'क्राझार जिल्लानि सानजा फारसे थानाय 7टा दख'रानि 7टा फरायसालियाव जोङो
बे हाबाफारिखौ मावफुंदोंमोन लुफुंदोंमोन आरो बेबायदिनो मोनसे मोजां जाफुंसारनायाव फैदों नोंथांमोन बायदिनो बेहाय ज'यै बयबो लोगो लानानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो बे हाबाफारिया जाफुंसारदों बेबायदिनो मैया 11 मेआव ओरै सोनाब फारसे थानाय ओरै पर्बतजरा गसाइगाव ओनसोलाव थानाय मोनस्नि दख'रानि सिङाव थानाय मोनस्नि गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिया जानानै थांबाय आरो दिनै नैबे क'क्राझार जिल्लानि गेजेर ओनसोलाव थानाय दतमा आरो नैबे फर इउनियन रामफल बिल पाटगाव बे एरियाफ्राव मोन 6था दख'रानि सिङाव नैबे हाबाफारिया जाबोगासिनो दङ बेजों समानैनो जागासिनो दङ दा जों दिनै मानो बे हाबाफारिखौ लाखो आरो मानो लानो नांखो बा मानो नांगौ जादों जोंनो दा बेनि गुबैया जाहैबाय जोङो सोलोंथाइखौ बांहोनो नांगौ जोंनि ओनसोलाव बा जोंनि गथ'फोरनि सानस्रियाव सोलोंथाइया मा बेखौ गोथौयै सोनानै होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों होननानै बुंबाबो बुंद्रायनाय जाया आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जोङो जोंनि बेनाराव गिबियावनो लिरनाय जादों आरो बेखौ बिथा खालामनानैनो जोंनि बे थुलुंगाखांनाय होननाय बाथ्राया फैफादों दा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि सिगां जोंहा मा दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिया गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि दा बेखौहाय 2021 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुम्मायाव बेखौ आदब होननाय बाथ्रा सोदोबखौ सोदेरनानै मोनसे आबुं बाथ्रा खालामदों आरो बेहाय दङ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बे मावथांखिया जोंनि फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायाव जौगानो हानाय बायदि आरो जोंनि फरायसाफोरा गावनि जिउखौ लुखांनायाव गावखौ दाफुंनायाव गुबुन मोनसे मदद मोननाय बायदि जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिसोरनो होनो होननानै बे थांखिखौ जों लानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि बायदियैनो मावथांखि बायदियैनो बिथा खालामनानै हाबाफारिखौ गुबुन गुबुन बिथिंफोराव मावबोगासिनो दङ आरो दिनैबो मावबाय थादों उनावबो मावलांगोन आदब होननानै बुङोब्ला जोङो माखौ बुजिगोन दा बेखौनो आङो गोरलैयै मोनसे एग्जाम्पल होनो सानो जोङो दा नै गरम बोथोर फैबाय अखा हायो दुब्लिफ्राव जोंहा ना मोनो ना मोननाया थाखाय जों मा खालामो मोनसे जोंनि बयबो मिथिगौ गंसे जेखाइ नांगौ आरो खबाइ नांगौ ना गुरनोब्ला दा बे ना गुरनो थाखाय आरो ना मोननो थाखाय जेखाइ गंसेनि गोनांथि जायो नाथाय जों साबेसेया बेखौ बानायनो रोंगौ जोङो जेखाइ गंसेनि महर होनो रोङा नङाबा खबाइ गंसेनि महर होनो रोङा दा आंबो रोङा जेनेबा आंबो बुंनानै लागोन दा बेफोरनो मोनसे आदब जाय मानसिया जेखाइ गंसे बानायनो रोंगौ महर होनो रोंगौ जाय मानसिया खबाइ गंसेनि महर होनो रोंगौ बे मानसियानो बै आदबनि बिगोमा दा बेजों लोगोसे आरो आदब होनना बुङोब्ला जों बुंनो हायो गेलेनायनि बाथ्रा जि दानायफोरनि बाथ्रा आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सावगारि एरनाय मा एरनाय बेफोरबायदिखौनो जों आदब होननानै बुंनो हायो दा बे आदबा जोंखौ मा खालामो जोंनि जौगानायाव थांना थानायफ्राव गोबां मदद खालामो बेखायनो बे आदबखौ जोंनो नांगौ आं रोङा जानो हागौ सोरबा नोंथाङा रोङा जानो हागौ नाथाय जोंनि गथ'फ्रा बेखौ रोंथों आरो बेनि गोनांथिया मा बेखौ बुजिथों बुजिनायनि गेजेरजों बेखौ सोलोंनो हाथों सोलोंनानै गाव गावनि आवगायनायाव जिउआव दावगानायाव बेफोरखौ बाहायनो हाथों दा नैबे थांखिखौ लानानै बे उद्देश्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बे आदबखौ सोफानाय जादों आं आसा खालामो जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा आदबनि बाथ्राफोरखौ लानानै बुजायनो रोंगौ फोरोंनो रोंगौ आरो जोंनि ओनसोलाव गोबां बिदिनो आदब गोरों मानसिफोर दङ नाथाय सोरबा सोरबाया बेफोरखौ बाहायाखैबो जानो हागौ दा बेबायदि मोनसे मावथांखिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि सिगाङाव बेफोरखौ मावनानै दिन्थियोब्ला निस्सय जोंनि फरायसाफोरा बा जोंनि लाइमोनफोरा आदबखौ सोलोंनो हागोन माबा मोनसे आखाइनि हाबाफोरजों लोगोसे नङाबा गेलेनायफोरजों आरो नङाबा गावनि सिङाव थानाय माबा मोनसे रोंगौथि थाखानायफोरखौ बाहेरायाव लाबोनानै दिन्थिनानै गावखौ मोनसे जौगानाय लामासिम लांनो हागोन होननानै आं फोथायो आरो बेजों लोगोसे दा गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुंगोन गासैबो बिथिङाव जोङो जेनेबा नांगौ रोखोम गियानखौ लानानै जोंनि दावगानायाव जोङो बाहायनो हानाय बेबायदि मोनसे सोलोंथाइखौनो जों बुङो दा नाय बेहाय थाखो 8निफ्राय थाखो 10सिम दं मोनथाम थाखो दं दा खमैबो बेहाय 200सो स्टुडेन्ट जाफ्रामगोन होनना आं सानो 150सोनिबो बारा दं खोमा दा बे स्टुडेन्टफोरा फरायसालियाव फैनाय आरो थांनाय बेजोंनो गुन गोनां सोलोंथाइया जानाय नङा मानो होनोबा फरायसालियावहाय नोंखौ लामा दिन्थिगोन जोंनि फोरोंगिरिया ओरै फरायनांगौ बेबायदि खालामनांगौ होननानै दिन्थियो नाथाय सोलोंनानै रोंफुंनाया जों गाव गावनि मोनसे दायित्व जोङो फरायनो नांगोन
जोंनि बिजाबफोराव बेसेबां सिलेबासफोर दं बे सिलेबासफोराव मा फोरोंनो सानदों मा बुजायनो सानदों जोंनो मा गियान होनो नागासिनो दङ बिजाबा बेखौ जोङो सोलोंफुंनो थाखाय गाव गाव मोनसे नाजानाय थानांगोन गाव बुजियाब्ला बिमा बिफानाव सोंनांगोन खाथियाव थानाय बिब'नाव सोंनांगोन बिदानाव सोंनांगोन नङाबा सोरबा गामिनि लेखा गोरों सुबुंनियाव सोंनो नांगोन बेफोरबायदिनि गेजेरजों जोंनि गोग्गो सोलोंथाइया फैनो हागोन आरो बेबायदि गोग्गो सोलोंथाइया नोंनियाव जेब्ला फैयो अब्लासो नोङो गासै आनजादखौ उथ्रिनो हागोन बे आनजादा थाखो बारनाय आनजाद जेनेबा थाखो 8निफ्राय 9आव थांनाय आनजाद नङाबा 9निफ्राय 10आव थांनाय आनजाद बेबायदि थाखो बारनाय आनजादखौ उथ्रिनायजों लोगोसे जोङो गोग्गो सोलोंथाइ लायोब्ला मा जागोन बै साख्रि मोननायनि आनजादफोरखौबो जोङो गोरलैयै उथ्रिसारनो हायो नाथाय गोग्गो सोलोंथाइ लानाया ओरैनो जानाय नङा बेखौ मोननो थाखाय जोङो मोनसे गुबुनखौ उनसंनायजों लोगोसे गाव नाजानाय मिथिनो लुबैनाय खस्थ' खालामनाय बे गासैया जों साफ्रोमबो फरायसाफोरनियाव थानो नांगोन अब्लासो जों बे गोग्गो सोलोंथाइखौ मोननो हागोन आरो गोग्गो सोलोंथाइ गैयाब्ला आरो गुन गोनां सोलोंथाइ गैयाब्ला जोंनि बे फरायसा जिबना मोनसे फेलें बायदि जास्ट जों थांनानै सार्टिफिकेट लायोब्ला बे सार्टिफिकेटआबो जेबो खामानिखौ होलायनाय नङा नों दिनै गोग्गो सोलोंथाइ लानानै गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावखौ राफोद खालामाब्ला गाबोन नों मोनाखौ जायगाखौ आंसो सिख'नानै लागोन दा नैबे बेन्सआवहाय गिबि बेन्सआव साब्रै दङ नोंसोरो लोगोजों जाहाबो नोंसोरो थाखो मोनसेनिनो लोगोजों दा नोंसोरनि गेजेराव मा जागोन नोंसोर साब्रैबो मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ लायाब्ला नोंसोर साब्रैनि गेजेराव मोनसे कम्पिटिसनाव थालायलायाब्ला मा जागोन सानैनि सिटखौ सोरबा सानैया सिख'गोन साब्रैनि गेजेराव मोननैल' सिट दङब्ला बे मोननै सिटखौ मोननो थाखाय माने मोनथावथावब्लाबो सासेया मोननाय नङा आरो सानैयाल' मोनगोन सानैया मोननाय नङा सानैयाल' मोनगोन दा बेखायनो नोंसोर साब्रैबो मोननो नांगौब्ला नोंसोरनि जायगाया बै गुबुन सोरबा सासेखौ नोंसोर सिनायै मानसिखौ होखारथों बेबायदि आरो मोनसे चेलेन्जआ जोंनाव थानो नांगोन अब्लासो जोङो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हागोन दा गुन गोनां सोलोंथाइया बेखौनो फोरमायो गासै आनजादफोरखौ जों उथ्रिसारनो हानाय आरो गासै नोंनो नांगौ गियानफोरखौ जों मोनफुंनाय बे गासैबो गुन गोनां सोलोंथाइनि आवथायावनो थायो नाथाय गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जोङो बे थांलाय फैलाय फरायसालियाव आप डाउन खालामनाय न'आव थांनाय फरायसालियाव फैनाय आरो अखानायैबानि बिदि खालामनायजों जानाय नङा फोरोंगिरिनि गासै फोरोंनायफोर आरो बिथांमोननि बोसोन बे गासैखौ नोंथांमोनहा फालिनो नांगोन आरो फालियोब्लासो जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानो हागोन आरो बे बोसोनखौ मानिनाया सासे फरायसानि मोनसे गिदिर गुन होननानै आङो बुंनो सानो मानोना जाय मानसिया गावनि देरसिन मानसिनि बा फोरोंगिरि बा बिमा बिफा आरो गावनिफ्राय रोंसिन मानसिनि बोसोनखौ जाया गनायनानै लाया बैबायदि मानसिखौ अहंखार होननानै सासे मानसिखौनो आं बुंसिगोन जाय मानसिया सासे फोरोंगिरिमोन आंनि बे मानसिया आंखौ बुंदों जाय समाव आं नोंथांमोन बायदि सासे फरायसामोन गावनिफ्राय देरसिन मानसिया बोसोन होदों गावनिफ्राय रोंसिन मानसिया बोसोन होदों नङाबा बिमा बिफाया बोसोन होदों फोरोंगुरुआ बोसोन होदों बे बोसोना जोंनि जिबनाव मोनसे बोर बायदि हाबा मावो होननानै बे सारा आंनो फोरोंनायमोन आरो बे बोरखौ जाय नाजावा बे मानसिया सासे अहंखार सुबुं होननानै बे सारा आंनो बुंनाय जादोंमोन बेखायनो आं खावलायो साफ्रोमबो बेयाव थानाय फरायसाफोरा गावनिफ्राय देरसिननिख्रुइ सोलोंनो नाजानो नांगोन बिमा बिफानि बोसोनखौ फालिनो नांगोन सार मेडाममोनहा फोरोंनाय गासै बोसोनफोरखौ लानो नांगोन आरो बिथांमोननि होनाय गियानफोरखौ नोंथांमोनहा आवथायनानै लानानै गाव गावनि लामा हान्थिनायफ्राव बाहायनो नांगोन आं बेखौ गोजौ फरायसालि फोथार हाई स्कुलफ्रा बर' मिडियामना गं प्राइभेटफोरखौ लानानै इउएन एकाडेमि जिके एकाडेमिखौ लानानै गं 7था जायो दा बेनि जेनाखि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ लानानै सम बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जिल्ला आफादनि बिथोन बायदि बेबायदि हाबाफारि लानाय जायो बे हाबाफारिफ्राव दख'रा बिनि थाखाय दिनैबो दख'रा आफादा बे समाव हाबाफारिखौ खावलायहरनाय बायदियै आलायारन गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा बाहागो लादों बेनि थाखाय दख'रा आफादनि जानानै आं बिथांमोनखौ सिगांग्रो साबायखर बावदों दा थासारिया बेबायदि जोंनि आनसलिकआव 96टा बर' गामिफोर गोलैयो बेवहाय गासैबो जोंनि फरायसाफ्रा बेबायदि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादों बेखौ जों मिथियो आरो बे मोगा मोगिनिफ्राय जोङो बोरै बारग'नो हायो दिथागिरिफ्रा बेखौ एसे साननो गोनां दं थारमाने बेबायदि थासारि समाजारि थासारियाव जोंना बिबुंथिगिरिफ्रा बुंदों जौ जुवा ड्राग्स बे थासारिया थारमाने दतमा हिसाबै बारायदों
दा बे थासारिनिफ्राय जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावफोरखौ जों बोरै रैखा खालामनो हायो बेखौ न'खर आफादा सांग्रांथि खालामबाय थादों आरो बेवहाय निश्चय न'खर आफादा खावलायनाय बायदि नोंथांमोनहा हाबाफारिखौ गाव गावनि फिसा गाव गावनि जोंनि फंबाय बिनानावफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे समाव न'खर आफादजों बाहागो लाफानांगोन आं सानो दा बेबायदि थासारि प्रेक्टिकेल जों दायो नोंसोर सानफ्लाङाखै नोंसोर नुगोन क्लास जाफुनाय समाव फरायसालिनि लांगोनायाव हस्टेलनि लांगोनायाव फरायफुनाय समाव हस्टेलनि लांगोनायाव माने गारि साखोनानै सालायग्रा बेबायदि माखासे टिम जाहैबाय बे जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनानो जाहैबाय दहाय जोंनि बिबुंथिगिरिया बुंनाय जायफोर फंबाय बिनानावफोर बिथांमोना बे आखुखौ नैबे जोंनि दतमा हालामाव बे आखुखौ जोंनो दिन्थिबाय थादों नाथाय नोजोर होसेयावबो जोङो बिथांमोनखौ बेबायदि मोनसे मोजां थासारियाव बिथांमोनखौ मोजां मानसि खालामनो हानाय बे अबस्थायाव जों फैयाखै बेखायनो जों लुबैदों न'खर आफादा बिथांमोनजों जोंनि जानाखि मोजां गथ'फोर जोंनि फंबाय बिनानाव फिसाफोर बे फिसाफोरखौ बिथांजों आरोबाव बिथांमोनजों लोगो जाया बिथांमोनजों थांफानानै बेबायदि आखलनि मानसि जाया जों बेखौ खावलायदों गार्जेनफ्रा बेखौ दिथा होनो गोनां दाबो प्रेक्टिकेलि नोंथांमोनहा नायनो हागोन दा जोङो दतमा बाजार खाथियावनो जोंहा एबसु फिसा दतमा आनसलिक एबसु फिसा दा बेवहाय इउएन एकाडेमि दङ बेनि हस्टेल दं जोंहा बे बर'फोरनि थं खाथियाव इउएन एकाडेमिनि हस्टेल दं आरो मोनसेया गुरुदेब कालिचरन एकाडेमि बेवहायबो जोंहा हस्टेल दं हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनि आरो कलेजाव दं जोंहा कलेज फरायग्रा हिन्जावसाफोरनि हस्टेल दङ आरो बेबायदिनो गोबां बेबायदि आलियारन बायदि गोजौ फरायसालि दहाय आं मोन 7टा फरायसालिफोर दङ दा क्लास लाफुनाय समावबो बिथांमोनहा गावस्राथ' फरायनायजों लोब्बा गैला जौ जुवा ड्राग्सजों गेलेनानै थाबाय थाग्रा बिथांमोनहा जोंनि फंबाय बिनानाव बिसिनि फरायनाय बिसिनि थांखि बिथांखौ नस्थ' खालामनो थाखाय माने बिसिनि सिगां बाइक साफुंनाय बानजाथावै आखल दिन्थिनाय बे हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दं नै दा मोनाबिलि जानोसैलाय 4टा 5टा सान हाबहां जायो बा सान हाबहांनानै 6टा 7टासोआव मा खालामो बिसोरो बै हस्टेलाव फरायफुनाय समाव मा खालामो बे बाइक लानानै साबुंनानै माने बिसोरनि फरायनायखौ डिस्टार्ब होबाय थानाय बिदि थासारिफ्रा दतमायाव नैबे समाव बेबायदि सोलिबाय थादों बेखायनो जों दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लुबैदों बैसोरबायदि गाज्रि आखलनि फंबाय बिनानावफोरजों नैबे जोंनि फरायफुनाय फंबाय बिनानावफोरा जाहाथे लोगो जाफादेरा बिथांमोनखौ बिसोर जाबाय बिथांमोनहा माने थांखि गैला बिथांमोनहा माने मिजिं गैला बे हिसाबै बिथांमोनजों थांनानै बिथांमोन बायदि जायालासे जों जोंनि सिमांखौ मोजां थांखिखौ जाफुंहोनांगौनि थाखाय जोङो बिथांमोननिफ्राय आन्ज्रायनानै थायो आं बेखौ न'खर आफादनि जानानै सुंथाबै नोंथांमोननो सांग्रांथि होदों आरो बेबायदि थासारि गार्जेनफ्रा बेखौ मिथिनांगोन दा समाजारि थासारियाव आं बेखौनो नोंथांमोननो मोनसे मेसेज होनो लुबैदों आफादगिरिनि बिबुंथियाव जे थासारिया बेबायदि दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंबाबो रोङाबाबो आफादगिरि जानाया 3 मास जाबाय गार्जेनफ्रा एसे खोनासंनानै लानांगोन दा 3 मासावनो दख'रा आफादाव बेबायदि केस फैबाय जोंनि फरायफुनाय फंबाय बिनानावफोरनि जे माने बैसो जायैयाव दोनखारलांनाय बेबायदि केसफ्रा दख'रा आफादाव गासै लानानै 3 मासावनो 25टा जाबाय दुखुनांथाव दा बे दुखुनांथावनिफ्राय जोङो बोरै जों सांग्रां जानो हायो जोंनि दिथागिरिफ्रा बेखौ साननांगोन जोंनि फंबाय बिनानावफ्रा बिसोरखौ बोरै खना बिखना जों खालामनो हायो दिथागिरिफ्रा बेखौ खामानि मावनांगोन आं सानो दख'रा आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौ खावलायदेरबाय दा बेबायदि थासारिखौ जों समस्याखौ समाधान खालामनो हायैयाव 25थायाव माने मोननैसो केसा दाबो पेन्डिं जानानै दं मोनाखै आरो मैया दा बायदिबासो जों मोनसे मेसेज मोनदों सासे बर' हिन्जावा बांलादेश बर्डार खाथियाव थांनानै थाहैनाय गोदाव सोराव बांगालफोरनाव थांनानै थाहैनाय बिदि थासारिफ्रा जोंनाव सोलिबाय थादों दा बेनिफ्राय सांग्रां जानांगौबा जों साफ्रोमनिबो बिबान गार्जेनफोरनि बिबान आरो जोंनि फरायसाफोरखौ रैखाथि होनाया गार्जेनफोरनि बिबान ओंखायनो बैफोर गाज्रि थासारिनिफ्राय जोङो सांग्रां जानो थाखाय बे समाव खावलायबाय आरो बेवहाय बिबुंथि होनाय जे फरायनायखौ जों बोरै लांनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै खावलायदों बेखौ मावफुंनो थाखाय आङो जोंनि गार्जेन दिथागिरिफोर आरो फंबाय बिनानावफोर बिथांमोनखौ मावफुंलांबाय थानो थाखाय आं बे समाव दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय आसा खालामो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो बेबायदि हाबाफारिखौ
जिल्ला आफाद मिरु आफादा थिनहरोबा जों लायो बे लानाय समाव जों सावरायो जों आसा खालामदों फंबाय बिनानाव बिथांमोननिफ्रायनो दहाय बिबुंथिगिरिफ्रा बुंलांनाय डक्टर आसा खालामदों इन्जिनियार आसा खालामदों डक्टर आफादाबो बिथांमोननिफ्राय मोजां फोरोंगिरि जों जाहैनायखौ जों लुबैदों जोंनि फंबाय बिनानावफोरखौ सासेखौबो जोंनि बर' फिसाफोरखौ माने सासे राफोद नोगोरारि जाजानायखौ जोङो दख'रा बर' फरायसा आफादा लुबैबाय थादों बेखौ लुबैयाखै जोङो जोंनि फिसाफ्रा सोरबाया ड्राग्स फाग्ला जानानै गोदाव सोराव जाथों बाइक एक्सिडेन्ट जानानै थैथों बेखौ लुबैयाखै जिउ फाग्ला जाथों दख'रा आफादा बेखौ लुबैयाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लुबैयाखै बेनि थाखाय नोंथांमोनहाबो बाहागोदार जानांगोन खालिबोल' दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ मिथिं दावथिंनि गेजेरजों बुंनानै जाया बेखौ मावफुंनांगौआ जोंनि दैदेनगिरिफोरनि समाज सिबियारि गामि दैदेनगिरिफोरनि आरो जोंनि रायजो राजाफोरनि गारजेन दिथागिरिफोरनिबो बे बाहागोदार जागोन आं बेखौ बुंफादेरबाय दा बेखायनो नोंसोर दिनैनि जेनाखि मेलनि गेजेरजों जा मिथिबाय बे मिथिनायफोरखौ नोंसोरल' मिथियालासे गामियाव थांनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथाङा मा बुङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा मा बुङा आरो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि फरायसा बिथांमोना मा जाजानो लुबैदों बैफोरखौ माने गाव हारसिङै बावहाय फैनानै खोनासंनानै थायालासे बिथांमोना बैफोरखौ खाथिनि न'नि मानसिफोरजों सावरायनांगोन गामिनि मानसिफोरजों सावरायनांगोन लोगो दिगिजों सावरायनांगोन आरो बेबायदि सावरायलायोब्लासो बे नों बिबानानै जागोन बे हिसाबै दख'रा आफादा बेखौ सावरायहैजानो लुबैदों आरो खावलायदों बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना दिनै मिथिलांनाय बे मिथिलांनाय गियानखौ दस्रानोबो सेयार खालामो बेखौ आसा खालामनाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा दहाय बुंनाय बायदि बेखौबो जोबथारनायाव बुंसै आङो थारमाने दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फंबाय बिनानावफोरनि माने राहा दिन्थिगिरि लामा दिन्थिगिरि दा दिनै आइएस जानांगौबा माबायदि फरायनांगौ डक्टर जानांगौबा माबायदि फरायनांगौ बे बाथ्राखौ जोंनि आलासि बिथांमोना थन' रोखा गेदेर बाथ्राजों नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय बेल' नङा सासे स्पर्ट्समेन फुटबलार जानोबा फुटबल प्लेयार जानांगौबा माबायदि फुटबल गेलेनांगोन बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों हारिमु बिथिङावबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों सासे राफोद सिंगार जानांगौबा सासे सुबुं सम्पद जाहैनांगौबा जोंनि बर' फिसाफ्रा माबायदि थासारिजों भुगिनानै सोरखि लानांगोन आरो बे थासारिनिफ्राय सांग्राङै जोङो बोरै जोंनि फिसाफोरखौ लानानै जोङो फंबाय बिनानावफोरखौ साफा बर'नि सुबुं सम्पद आसामनि सुबुं सम्पद देशनि सुबुं सम्पद बेखौ जों खालामहैनो हागोन आरो बै खालामहैनो हायोब्लासो जोंनि जेनाखि जों नोंसोर मिथिनाय बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि जेनाखि सिमां गेरेमसा हारि दानाय बे गेरेमसा हारि दानाया ओइदिनखालिसो मोगथां महर मोनगोन बेखायनो नोंथांमोनहा बेखौ जोङो सांग्राङै जानांगोन आरो जिखिनि बिबुंथि बुंबाय बेखौ खेबसे आं बुंबावदों माने ओरैनो जोङो खोनासंनानै थायालासे माने जोंबो बिबान दं होननानै बे बिबानखौ मावफुंलायो बे मिजिंजों जोबथारनायाव आसा खालामबाय दा बे समाव आङो गोबांथार बाथ्रा बुंनांगौ सानासै दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खावलायहरनाय बायदि गासै दिथागिरि फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि बिबानगिरि आलासि बे समाव आङो साबायखर बावबाय आरो